जै मोसी होननानै साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ खुलुमहरदों आरो लोगोसे बरायदों। अनजाग्रा नायगिरिफोर, बरदिना सफैथारनोसै, क्रिसमासआ सफैथारबाय आरो बयहाबो थामथिम जागासिनो दङ। गोसोनि थामथिम, गाननाय जोमनायनि थामथिम, जानाय लोंनायनि थामथिम, गोबां रोखोमनि थामथिमफोरा बयहाबो जागासिनो दङ। नाथाय अनजाग्रा नायगिरिफोर, सरासनस्रायै जोङो जेब्ला नायो, जेब्ला जोङो सिन्था खालामो एब्ला नायबिजिरहरो, माखासे सुबुंफोरखौ जोङो ओरैबायदि थामथिम जानायखौ नुयो जे केबल मोदोमनिल' थामथिम जायो। क्रिसमासखौ लानानै गाननाय जोमनायनि थाखाय थामथिम, येस, गाननाय जोमनायनि थाखाय, जानाय लोंनायनि थाखाय, केबल गावनि मोदोमनि थाखायल' गोबां मानसिफ्रा थामथिम जाबाय थायो। बयखौबो जों रायज्लायनाय खोनायो, क्रिसमासनि थाखाय मा लाखो, क्रिसमासनि थाखाय मा बायखो, दख'ना बायबायना बायाखै, लंपेन्ट बायबायना बायाखै, जुथा बायबायना बायाखै, सेन्देल बायबायना बायाखै, बेफोरबायदि गोबां बाथ्राफोरखौ जोङो सावरायज्लायनायखौ खोनायो आरो सोंज्लायज्लायनायखौ खोनायो। That means मोदोमनि थामथिम, गाननाय जोमनायनि थामथिमफोरा गोबां गोख्रैनो जायो। नाथाय अनजाग्रा नायगिरि, खृष्टनि बिसाफोर, दिनै आङो बे भिडिअनि गेजेरजों मोनथाम थामथिमनि बाथ्रा बुंनो नागिरदों। बरदिननि थाखाय जोङो बे मोनथाम थामथिमखौ जुदि खालामोब्ला बरदिना नोंथांनि थाखाय गोबां आशिरबादनि बरदिन जागोन आरो नोंथाङा गोबां आशिरबाद मोनगोन। दा बेवहाय भिडिअखौ जोबजासिम नायदो आरो लोगोसेयैनो खावलायखानो हास्थायबाय, मानोना नोंथांमोना भिडिअखौ नायनो नायनो उनफारसे हयथ' बावलांनोबो हागौ लाइक होनो थाखाय। दा बेयावहाय दानो लाइक होदो आरो लोगोसे सोरबाफोर चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौ दानो साबस्क्राइब खालामना लादो। दे अब्ला अनजाग्रा नायगिरिफोर, जोङो मोदोमनि जिहेथु गोबांफोरा थामथिम जाबाय, नाथाय जि बाथ्रा थामथिमखौ बुंनो नागिरदों, बे थामथिमा जुदि जिउआव फैयोब्ला बरदिना आशिरबाद गोनां बरदिन जागोन। सेथि थामथिमनि बाथ्रा बुंनो नागिरदों, बे जाहैबाय लाभ, अननाय, अनज्लायनाय। बे बाथ्राखौ आङो नोंथांमोननो गोसोखांहोनो हास्थायदों। जोंनियाव, जोंनि न'खराव, जोंनि बेक्तियाव बे लाभा थानो नांगौ, बे अनज्लायनाया थानो नांगौ। आरो गोबां समाव बे अनज्लायनाया गैयैनि थाखाय मन्दलियाव नांज्लाय खमज्लाय जायो, सुबुंनियाव नांज्लाय खमज्लाय जायो, बेक्तिगत जिउआव नांज्लाय खमज्लाय फैयो, न'खराव नांज्लाय खमज्लाय फैयो। बे मानि थाखाय? बे जाहैबाय बै अनज्लायनाय गैयैनि थाखाय। बेनिखायनो इसोरनि गोथार बोसोन जहननि 13 बालाब 34 सिरिया ओरैहाय बुङो, "दा आं नोंसोरनो मोनसे गोदान हुकुम होयो, गावजों गाव अनज्लाय। आं जेरै नोंसोरखौ अनदों, बेबादिनो नोंसोरबो गावजों गाव अनज्लायथारनांगौ।" अनजाग्रा खृष्टनि बिसाफोर, गासै बाइबेलनि सिङाव जे इसोरा मानसि जाफैबाय, बेनि गासै गुबै बाथ्रायानो जाहैबाय, गुबै रोसियानो जाहैबाय अननाय। इसोरा जे मानसि माहारिखौ एसेबां अनो, बेखौ बियो गावनि फैनायनि गेजेरजों दिन्थिबाय। आरो बियो बे बाथ्रायाव माखौ बुंदों? जेरै आङो नोंसोरखौ अनबाय, नोंसोरबो बेबायदिनो गावजों गावनो अनज्लायदो, गावजों गाव अननायाव थादो होननानै फोरोंदों। दिनै बरदिन, जि ख्रिस्टमासखौ जोङो सेलेब्रेसन खालामगोन, जिसु ख्रिस्टनि जोनोम सान होननानै जिखौ खुलुमनाय सिबिनाय लादों, बेनि गुबै ओंथिया जाहैबाय अननाय। इसोरा जे मानसि माहारिखौ एसेबां अनबाय, बेनि थाखायनो इसोरा गावनो मानसि महर जानानै, जिसु ख्रिस्ट जानानै बुहुमाव फैबाय। बे मोनसे गेदेर अननाय आरो बे अननायखौनो साफ्रोम मानसि माहारिनो होदों। आरो बे अननायखौनो साफ्रोम मानसि माहारिखौबो जाजानायखौ जिसु ख्रिस्टआ हास्थायो, जे साफ्रोमबो मानसि माहारिफ्रा, साफ्रोमबो मानसिफोरा, मन्दलिनि सुबुंफ्रा गावजों गाव अनज्लायथों, बेखौ हास्थायो। अनजाग्रा नायगिरिफोर, नोंथांनि गोसोनिफ्राय जुदि अननाया गोमानानै दङब्ला, नोंनियाव जुदि अननाया गैयाब्ला, बै अननाया गैयाब्ला नोङो सासे रागा गोरा जागोन, नोङो सासे गुबुनखौ मुगैग्रा जागोन, नोङो सासे गुबुनखौ नायनो बाग्रा जागोन, गुबुनखौ मेगन साग्रा जागोन, गुबुननि गाज्रि बाथ्रा बुंग्रा जागोन, जेब्ला अननाया थानाय नङा। दा अनजाग्रा प्रियफोर, दिनै बरदिना फैगासिनो दङ आरो बै बरदिना जोंनो अननायखौ गोसोखांहोयो। दा बेवहाय दानिफ्रायनो थामथिम जादो जे आंनि गोसोआव जुदि सोरखौबा लानानै मुगैनाय दङब्ला, अननाया गोमानानै दङब्ला, अननायखौ बे ख्रिस्टमासाव लुखांफिनदो। मानोना जेब्ला अननाया गोसोआव थानाय नङा, गाज्रिया फैगोन। दा बेयावखायनो अनजाग्रा नायगिरिफोर, बे बरदिना अननायखौ जोंनि गोसोआव जोंखांहोदों। दा बेयावहाय जुदि अननाया गोमानानै दङब्ला, सोरबा सासेनि थाखायल' अननाय जानानै दङब्ला, सोरबा सानैनि थाखायल' अननाय जानानै दङब्ला, बियो असुबिदा जागोन, बियो जेंना जागोन। दा बेयावहाय नोंथांनि जिथु अननाय, बे अन्नाया साफ्रोम मन्दलिनि सुबुंनि थाखाय, साफ्रोमबो बुहुमनि सुबुंनि थाखाय जाथों। दा बेनिखाय गोसोआव मोनसे थामथिमखौ दानिफ्राय खालामखादो, जुदि आंनि गोसोनिफ्राय जुदि अन्नाया गोमानानै दङब्ला, बे अन्नायखौ आं लुखांफिनगोन बे बरदिननि गेजेरजों होननानै। ख्रिस्ट'नि प्रिय'फोर, बरदिना फैगासिनो दङ। बेनि थाखाय जों गोबां रोखोमनि थामथिम जाबाय। नाथाय जि थामथिमनि बाथ्रा बुंनो नागिरदों, नैथि थामथिमनि बाथ्रा आरो बे नैथि थामथिमनि बाथ्रायानो जाहैबाय फरगिभनेस, निमाहा होनायनि थामथिम। जेराव इसोरनि गोथार बोसोन माथाइनि 6:14 सिरिया ओरैहाय बुङो, "नोंसोरनि जेङा गुबुनफोर दाय मावनायखौ नोंसोरो निमाहा होब्ला सोरगोआव थानाय बिफायाबो नोंसोरनि दाय मावनायखौ निमाहा होगोन। नाथाय नोंसोरनि जेङा गुबुनफोर दाय मावनायखौ नोंसोरो निमाहा होआब्ला सोरगोआव थानाय बिफायाबो नोंसोरनि दायखौ निमाहा होनाय नङा।" प्रेज the lord. अनजागा ख्रिस्ट'नि बिसाफोर, जि 25 डिसेम्बर, जायखौ जोङो जिसु ख्रिस्ट'नि जोनोम सान होननानै जोङो सेलिब्रेसन खालामगोन। अनजाग्राफोर, इसोरा मानसि महरै फैनायानो निमाहानि फिथाइ। येस, आदम हावाया जि फाबखौ मावबाय, बे फाबा बुहुमनि साफ्रोम सुबुंनियाव दङ। बुहुमनि साफ्रोमबो बे फाबखौ मोनबाय। बुहुमनि साफ्रोमबो थैनायाव थांनांनो गोनां जाबायमोन, अरायनि थैनायाव सहैबायमोन। नाथाय इसोरा गावनो मानसि महरै फैनानै जिसु मुं लाफैबाय आरो मानसि माहारिखौ फाबनिफ्राय उद्रायबाय। फाब, जोंनि बयनिबो फाबखौ जिसु ख्रिस्ट'आ गावनो बानस'बाय, इसोरा गावनो लाबाय, जोंखौ निमाहा होबाय। आरो बेखौनो, अनजाग्रा नायगिरिफोर, बेखौनो दिनै गासै सुबुं माहारिखौ जाजानायखौ बियो हास्थायो, बेखौनो मोजां मोनो। नंगौ अनजाग्राफोर, जों मानसि हिसाबै जोंनियाव माब्लाबा गोरोन्थि जागोन, जोंनियाव माब्लाबा नायज्लायनो बानायफोरा सफैनो हागौ, नांज्लायनायफोरा सफैनो हागौ, एना एनिफोरा सफैनो हागौ, रागा जोंलायनाया सफैनो हागौ। नाथाय बे जेन जोंनि गोसोआव अरायनि थाखाय जायगा दा मोनथों। नाथाय इसोरा जोंनो मोनसे लामाखौ होनानै दोनदों, राहाखौ होदों। बे जाहैबाय निमाहा होज्लाय। नोंसोर गावजों गाव निमाहा होज्लाय होननानै जोंखौ फोरोंदों आरो जोंखौ बिथोन होदों। मानोना इसोरा गावनो सुबुं माहारिखौ निमाहा होबाय। अनजाग्राफोर, दिनै जुदि जोङो बे ख्रिस्टमासखौ सेलिब्रेसन खालामनो थांगासिनो दङ, जि इसोरा जोंनि फाबखौ निमाहा खालामबाय, बेखौ जोङो खुलुमो, बेखौ जोङो सिबियो। जों जुदि बिनि बुंनायखौनो लायाब्ला दिनै जोंनि गोसोआव बरदिननि जि रंजानाय, बे जागोन ने? नोंथाङा गावनो साननानै नाय। नोंथांनि गोसोआव जुदि नों सोरखौबा लानानै आखेद दङब्ला, सोरखौबा मुगैनानै दङब्ला, सोरखौबा रागा जोंनानै दङब्ला, सोरखौबा नेवसिनानै दङब्ला, नोंथाङा दिनैनो थामथिम जादो जे आङो देग्लायनि बे बरदिनाव आंनि दुश्मन, जायखौ आं दुश्मन होननानै सानदों, आं बिखौ निमाहा होगोन होननानै। नोंथांनि गोसोआव जुदि सोरखौबा लानानै नोंथाङा दासिमबो निमाहा होनो हायाखैब्ला, बियो नोंनि थाखाय मोजां ख्रिस्टमास जागोन, मोजां ख्रिस्टमास सेलिब्रेसन जागोन होननानै दासान। नोंथाङा जुदि सोरखौबा निमाहाखौनो दासिमबो जुदि होनो हायाखैब्ला, बे नोंथांनि थाखाय ख्रिस्टमास जानाय नङा। मानोना इसोरा बुहुमाव फैनाया, जोनोम जाफैनायानो निमाहा होनाय। दा अब्ला जोंबो बेखौ सोलोंनांगोन, जोंबो बेखौ मावनो नांगोन, जोङो निमाहा होनो नांगोन। दिनै सोरबाया आंखौ मुगैदों, सोरबाया नोंथांखौ मुगैदों, सोरबाया नोंखौ नायनो बादों, सोरबाया नोंखौ रागा जोंदों। नोंबो सोरखौबा रागा जोंफ्लांबायदों जानांगौ। नोंथांमोननि गेजेराव, सोरनिबा गेजेराव नांज्लाय खमज्लाय हयथ' माब्लाबा जादोंबो जानांगौ। बैफोरखौ बावलांजोबनांगोन, बैफोरखौ निमाहा होनांगोन। अब्लासो बियो नोंथांनि थाखाय मोनसे मोजां ख्रिस्टमास सेलिब्रेसन जागोन आरो आशिरबादनि ख्रिस्टमास जागोन। दानाब्ला फैदो थामथि थामथिमनि बाथ्रा। बे जाहैबाय रिकनसेलाइजेसन, लुखांफिननाय, सोमोन्दोखौ लुखांफिननाय। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसाफोर, दिनै जोंनि गेजेराव गोबां बायफ्लेनानै थानाय सोमोन्दोफोर दङ। इसोरजों बायफ्लेनानै थानाय सोमोन्दोफोर, इसोरनिफ्राय गोजानाव थानाय गोबां सुबुंफोर दङ। नंगौ, सासे ख्रिस्टियान होननानै मुं लानानै दङ, सासे ख्रिस्टियान होननानै मुं खारि जादों। नाथाय इसोरजों लोगोसे जि सोमोन्दोआ थानो नांगौ, बै सोमोन्दोआ गैयै जानानै दङ। देवबार सानाव खुलुमनाय सिबिनाय गैया, बबेबा प्रेयार टाइमाव गैया, बबेबा वर्शिप समाव गैया, बबेबा प्रग्रामफोराव गैया, बबेबा फायलायफोराव गैया। नाथाय केबल मुंखौ लानानै दङ, आङो जिसु ख्रिस्ट'नि, आङो ख्रिस्टियान होननानै। नाथाय जिसु ख्रिस्ट'नि फंसेबो बुंनाय बाथ्राखौ लायाखै, इसोरनिफ्राय गोजान जानानै दङ। दा बेयावखाय बे ख्रिस्टमास सफैनायनि सिगां सिगांनो मोनसे लुखांफिननायनि सम, सोमोन्दो लुखांफिननायनि सम इसोरजों लोगोसे। दा बेयावखाय आंनि भिडिअखौ नायग्रा नायगिरि नोंथांमोननि गेजेराव सोरबा जुदि बेबायदि दङब्ला, केबल इउटुबफोराव इसोरनि बोसोन खोनासंदों, केबल बबेबा माबा मोनसे फिल्मफोरखौल', ख्रिस्टियान फिल्मफोरखौल' नायनानै दङ, नाथाय इसोरनि बोसोन, इसोरनि बुंनाय बोसोन बायदि थाबायाखै, इसोरनि बोसोन बायदि खालामाखै, बेबायदि जानानै दङब्ला, नोंथांनि थाखाय बे बरदिननि सिगाङावनो थामथिम जानाया गोनांथि जे इसोरजों लोगोसे मोजां सोमोन्दो लुखांफिननायनि। अनजाग्रा नायगिरिफोर, इसोरा दिनै जोंखौ बेखौनो हास्थायो, मानोना सोरगोनिफ्राय बुहुमाव फैनाया मानि थाखाय फैदों? बे जाहैबाय लुखांफिननो, इसोर आरो मानसिनि गेजेराव बायना थानाय सोमोन्दोखौ लुखांफिननो थाखायनो बियो फैदोंमोन। दिनैबो बे बरदिननि सिगाङाव नोंथांखौ हास्थायो जे मोनसे इसोरजों लोगोसे लुखांफिननाय सोमोन्दोआ जेन जाफिनो। अनजाग्रा खृष्टनि बिसाफोर, जों थारैनो गोबाङा गोबां रोखोमनि थामथिम जाबाय, नाथाय बे बरदिननि सिगाङावनो जोङो बेबायदि थामथिम जानि। आंनि गोसोआव, नोंथांनि गोसोआव जुदि सोरखौबा निमाहा होनो हायै दङब्ला बिथांखौ नोङो निमाहा होदो। आरो बे बरदिननि सिगाङावनो नोंथाङा जुदि सोरखौबा मुगैयोमोनब्ला, नोंथाङा जुदि सोरखौबा अनाखैब्ला, अननो रोङाखैमोनब्ला, मुगैनानै दङमोनब्ला, रागा जोंनानै दङमोनब्ला, मानोना नोंथांनि गोसोआव अन्नाया गैया, लाबा गोमानानै दङमोन, दा बेयावखाय नोंथाङा गुबुनखौ अननो रोङाखै। दा बेयावखायनो बरदिननि सिगाङावनो नोंथांनि बरदिना जे आशिरबादनि बरदिन जायो, नोंथांनि जिउआव गोबां फिथाइफोरा थायो, बेनि थाखाय अन्नाया जुदि गोमानानै दङब्ला अन्नायखौ लुखांदो। आरो इसोरजों लोगोसे जि सोमोन्दो दङ, बे सोमोन्दोआ बायनानै दङब्ला बे सोमोन्दोखौ ख्रिस्टमासनि सिगाङावनो लुखांदो आरो थामथिम जादो। अनजाग्रा खृष्टनि बिसाफोर, नोंथांमोननो लागै दिनै ख्रिस्टमासनि थाखाय बे मोनथाम थामथिमखौ लानानै फैदों। नोंथाङा जुदि बेखौ मावोब्ला नोंथांनि जिउआव गोबां आशिरबादा फैगोन। दे अब्ला अनजाग्रा नायगिरिफोर, दिनैनि बाइबेल मेसेजखौ आं बेसेयावनो दोनथ'नो हास्थायबाय। जोबनायाव बेखौनो खावलायदों जे चेनेल साबस्क्राइब खालामिफ्रा खालामदो, लाइक होयैफ्रा लाइक खालामदो आरो भिडिअखौ शेयार खालामदो। आरो जोबनायाव मोनसेल' बाथ्रा, गोनांथि बाथ्रा बुंनानै फोजोबलांनो हास्थायदों। बे जाहैबाय, गोसो दाहो मोदोमनि जि थांखिफोर, मोदोमनि थाखाय सुफुंनो थाखाय बेफोरखौ गोसो बारा दाहो। नंगौ, जोङो गाननाय जोमनाय नांगोन, नंगौ, जोंनो गाननाय जोमनाय नांगोन, नंगौ, जोंनो जानाय लोंनाय नांगोन, जोंनो मोसानायनि थाखाय नांगोन। नाथाय अनजाग्रा नायगिरिफोर, जोंनि जिथु थामथिम, लाभ, फरगिभनेस, रिकनसिलाइजेसन, बेखौसो जोंनो गोनांथि। आत्मिक जिउनि थामथिमा जोंनि थाखाय गोनांथि नङा, बै जोंनि थाखाय गोनांथि। सोरबाया जौ लोंनानै ख्रिस्टमासखौ लागोन होननानै सानदोंब्ला बियो जोंनि थाखाय नङा, बियो गोरोन्थि जागोन। थांखु, बिरि, सिगारेट सोबनानै जुदि जौखौ बरदिनखौ बारहोनो होननानै सानदोंब्ला बियो गोरोन्थि जागोन। बेखौ दाखालाम आरो बे जोंनि थाखाय नङा। इसोरा बेखौ मुगैयो, जिसु ख्रिस्ट'आ बेखौ हास्थाया। दा बेयावखाय बेफोर लामाथिं दाथां, केबल थांदो, हास्थायदो, दानिफ्राय थामथिम जादो फरगिभनेस, निमाहा होनो थाखाय, अन्नाय गैयै गोसोखौ अन्नाय गोनां खालामनो, इसोरजों लोगोसे बायफ्लेना थानाय सोमोन्दोखौ मोजां खालामनो, बेखौ दानिफ्राय थामथिम खालामदो। दे अब्ला, जय मसि, प्राइज लर्ड होननानै आंनि भिडिअखौ बेसेयाव दोनथ'बाय। Thank you.